헐 सोरानि मोसौ बोरमालाय थोर बारियाव हाबजोब्बाय बे बिथारामनियावनो सोंनि र' आङो बिस मुलिखौ अबाव मोनो मायो मा होसोदों नोङो बिथाराम बारियाव एसे मैगं गायदोंमोन गैया मोसौ बोरमायानो जाजोब्बाय न'आव गायबालाय मोनजायो आरोना आरो न'निफोरालाय मोजां फ्रेस मुलि होआ मा होआ माने फ्रेस मोनजायो आरोना आजिखालिथ' बायनानै जानोनो गिग्रा जाबाय मुलि होसोयो ओमफ्राय बिथाराम बिस मुलिफोरखौ अबाव मोनोलै बिस मुलि मोनथिया आं बायफेराखै मा खालामनो नागिरदों नोङो बाजै बिस मुलिखौलाय मानो नांगौ जादों नङा माने ओरैनो सोंदों आङो ओरैनो माने सोंलाबायदों मानसिफोरा अबाव मोनोबा होननानै माने खम मानसिफोरा बिदिनो सोरबा सोरबि बिस होलायलायनानै सेटेप खालामलायोना बिनिखायनो आं मोनथियालै बाजै अबाव मोना बेफोरखौ बायफेराखै आं मैगं थाइगङाव होग्राफोरखौनो बायफेराखै आङो ए नंगौ होमबा अबाव मोनमारोबा बिस मुलिफोरखौ मानसिफोरा सोरबा सोरबि बेफोरखौनो जालाबायनानै सेटेप जालाबायो नङा होमबा ओमफ्राय बाजै नोंसा बिहामजोआ न'आव फैमारला नामा माथो मायबा मायबि खोनासोदोंमोन आङो हामबायना हामाखै हामबाय उन्दैफोर हामबाय न'आव फैसिगोन बिहामजो लैथोसैया आं लिंहरबाय आगोलनि बाथ्राफोरखौ लानानै आरो बेसेथ' बेफोरबायदि गोजान थाबाय थानो फैनो होबायलै आं न'आव आरो बिहामजोआबो बिदि नङाना जोंहा आंबो बेफोरबायदि नङा माने गाज्रि मोनबाय थाया आरोना एबारनिफ्राय जेबो नांज्लायनाय खमज्लायनाय बेफोर गैलाहाय जालांबाय न'खरावसो असान्थि जायो सानैल' मानसै बिदिनो गोरोबलायनानै जाना थानोसै आरो बिहामजो बिखुनजोनो नङा होमबा बिथाराम नंगौथ' आरो बाजै माखौथ' मा नांज्लायबाय थानांगौ दे आरो सोरबाफोर मायबा मोनसे बुंबाबो फोथायनाङा बिनि बागै जुदि सोरबाफोर मायबाफोर गाज्रि लागायना होबाबो नोङो फोथायनाङा ना बाजै आरो नोंसानि लैथोसि बिहामजोआ मोजांथ' आं मोजां मोनो मानसिखौ मोजाङानो बिथाराम फैगोन र' गाबोन नङाबा समफोरनो फैगोननो बिहामजोआ फैबाथाय थांबानो जाबाय जोंहा बिहामजोआ बिराद गोथावै साहा फुदुंनो रोंगौ दे आंबो आरो समबो मोनाना न'आवनो मायबा मायबि खालामबाय थायो सेन हबाय थायो जेखाइ हबाय थायो दे जेखाइखौ आंनोबो गंसे हना दोनबानो जाबाय थांसै आङो बालर दालाय बे बिस मुलिखौलाय अबाव मोननांगौ जाखो जिखि जाया जेरैखि जाया मानो आं अबेनिफ्रायबाबो लाबोथारगोन आं बे लैथोसिखौ नोङो मोजां होनदों बिथाराम साला गुन्दा नोंलाय मा मोनथिगौ दे बे लैथोसिया बेसे हांगातिक सैथान सासे दायनिबो आरो बोराय होबा गोसथोग्रा बेफोरबायदि बिहामजोखौ सेटेप खालामना दोनथारनांगौ बेफोरबायदिफोरखौ आं सहायनो हाला बालर अजाफोराबो ओरैनो आंनि बेसेबा फैसा लुथिखाबाय अमा फाननानै बिसोरनोसो होनाय जाबाय ओरैनो जेबो खाथियासैबो शाला खाम गैयि अजा जेबो पावारफुलानो नंला आगोलसो पावारफुल दंसैमोन दानिया माबा अजाफोरानो पावारानो गैथारला माथो जेबोआनो जाला खाथिथारला थै आंनियासो खाथिया माथो गुबुनफोरनिखौ खाथिनाय खोनायोलै नंगौखौसो खोनायो ना नङिखौसो खोनायो आं मोनथिला बे अजाफोरखौबो आङो फोथायनोनो गोब्राब मोनग्रा जाबायहाय माबा दाउफोरानो देनो रोंथारलाहाय बालनि आंनालाय दुर्गा फुजा सफैथारसिगोन एबार दुर्गा फुजायाव आङो दख'ना गोदान गांसे बायनो सानदों बिथिंजाय आबा मोखाङाव लाग्रायाथ'बा गस्ला लंपेन्ट होआबा खारग'खाया बेथो होथारनांगोन बेनो लाफाथि नोंसाला मोखाङाव लाग्राया अबाव थांदों मोनथियाथ' आब' अबाव थांदोंबा न'आवनो थाबाङाना बे मानसिया मालै नोंसालानो जेबो गियानखौनो होनो रोङासै नामा नोङो मा डाइरेक्ट दङहाय आंनि दाउजोखौ मानो खावना लाबोनांगौ नोंसालाया दाउजो माला खावना लाबोदों खावना लाबोबालाय जों नुवामोन नामा लाबोआखैथ' आब' नों बुंबा जागोन नामा मा फिसालाखाय सिखावबाबो माने सिखुमाना दोननो सानदों नामा बेफोरबायदिबा जाया लाफाथि फिसाफोरखौ एसे गियान होनांगौ मा बिफाबायसि बिलाय बिफाबायसि सिखाव माथो बिफानि आखलखौनो लाथारदों दानिनिफ्रायनो सिखाव आं मोनथिया आंनि दाउजो दाउआ दिहुनना होनांगोन
थब्लियानो नुथारदोंनो गथ'आ नोंसानि मोखाङाव लाग्राखौ जोंहानि दाउखौ खामना लाबोनाय आं मोनथियाहाय राफाथि आंनो दाउखौ नांथारगौ आंनो दिहुनना होथारनांगोन बेबो दैनाय हाबाखैहाय आब' खामना लाबोआखै नोंसानि दाउखौ बे थब्लियालाय गथ' मानसि ओरैनो बुंलाबायदों बे गथ' मानसिनि बाथ्राखौनो लायो आरो आं मोनथिया दे जेबो मोनथिया आङो लाफाथि जुदि आंनो दाउदै दैनाय दाउ दिहुनना होआ ना आं खिन्थु मिटिं खुंगोन इमान मोजांमोन बेथो बेसे दैखायोमोन 30टा गाहाम दैयोमोन हायथुथुनो मोदोम दंसैमोन मानो लाबोनांगौ देनाय नोंसालाखौ एसे बुजाय मोनथिबाय एसे गियान होनो सोलों नोङो लाफाथि नों जुदि उन्दैनिफ्रायनो गियान होनाय मोनबा दिनै मोखां लाग्राया सिखाव जानाय नङामोन आं ओरैनोबाबो उन्दैनिफ्रायनो मोजां गियानखौनो होबोखादोंहाय आब' आं दिनैसिमहालागै दाउ खावनाय नुफेराखै फिसालानि दायफोरखौलाय सिखोमाना लाखागोन ना लाफाथि नोङो बिमा नङा होमबा खोनासं लाफाथि हाजार नोंनि असे फिसाजानो जा बा असे फिसालायानो जा जुदि गाज्रि लामायाव थांनाय नुदोंबाना बेखौ नोङो बादा होनांगोन सिखोमानानै लाब गैया बेफोरबायदि सिखोमाबाय थाबाथाय नोंनि फिसालायाना उनाव गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जालांबावगोन दिनै दाउ खावदों गाबोन बोरमा खावगोन समफोर मोसौ खावगोन बिनि उनाव आरो मानसिबो खावग्रा जागोन आयौ बेफोरबायदि नंद्रायाहाय आब' नोंनिया बांद्रायदों खावाखै जानि फिसालाया खावनाय नुदोंमोनबालाय आं खावदोंखौनो बुंखागौमोनहाय आं मानसिया खुला पार्टिसो आब' नों आंखौ एसेबां गाज्रि साननाङा दोन बेफोरलाय ओरैनो डाइलगसो लाफाथि जिखिजाया आङो दाउजो दैनाय दिहुनना होनांगोन नङाबा मिटिं खुंमारगोन आं बाव आं रागा जोंसोबायहाय आरो मोखाङाव लाग्रा गैया मानसियानो गैया माथो रावबो गैया अबाव थांजोबखो मानसिफोरा ओइ पार्टिफोर बे मोखाङाव लाग्राया खावमारदों ना मायोहाय दाउखौलाय इसोर दानियाबा मा जागोन दाउआनो आंहा जेनथेन मेनथेन माथामल' दङ मासेया दैबाय दङ दा बेखौनो दिहुनना होनांसिगोन ना जुदि खावमारदोंबा मिटिंबो खुंलायगोननो लासिंसिंनो गन्थं हास' होसिगोन आंनिखौ खावनोबो हानाय बे मोखाङाव लाग्राया मानसियानो बिराद बयजाद जाथारदों हाय आंनि खजाना सना रावबो नागारना थांनो गोसो जाला नोंखौ सना माइनाव आंनि बेसेदि समायना नों बेसेदि रमायना नोङो हाय हाय आंनि खजाना नोंखौनो नायबाय थागोन नोंखौनो दांबाय थागोन नोंखौनो बिलिरबाय थागोन हाय आंनि सना मानो एसेबां समायना नोङो हा सना नोंखौ मोनफिननादि बेसे खुसि जादों आङो आंनि खुसिखौ दा सोर खिन्थाबावनो हानो रावबो हाया आंदि बेसे खुसि इसोराबो हानाय नङा दिल्लु नों खजानाखौनो बेफोरबायदि नायबाय थानोसै खजानाजोंनो बेफोरबायदि रायज्लायबाय थानोसै आरो र'लै बुर्निमा र' माबा मोजाङैबो नायनो होआ आंहा खजानाखौ नायनोनो अहायाखै खजानाजों थानोनो अहायाखै नोंखौ दहायनिफ्राय लिंगासिनो आङो लामायाव बेसेबा हाग्रा रज'नानै दङ फुहैथां होननानै नै आंबो फुना फैबाय आं हारसिं हायाना मेंसोदों नों बिदिनो खजानाखौनो नायबाय थानोसै आरो नों मानो फुबाय थादोंब्ला हाजिरा होगोन खामला होगोन मा टेनसन नै खजानायावनो खरर खरर थाखानि दंखायो नों मानो एथ'ग्राब खस्थ' खालामबाय थादों सना जेब्लासिम आंनि बे खजाना सनाया दङ अब्लासिम जेबो नों खस्थ' खालामनाङा बाराबार रुवाथिबो लाखिबाव मानसिया जेबो मावालासिनो थाबाथाय बेमार जालाङो मिथिगौ ना मानो रुवाथि नांलायगौ दे आं हाखागौ बेखिनि खामानिखौनोलाय थां नोङो हाग्रा फुवा फुवा सगआव हाथाय खालामनो थां जेबो गैला थाव संख्रि बानलु जेबो गैला जाबाय जोब्बाय एसे एसेल' दङ दा नै खेबसे जाबानो जोबसिगोन थांदो नोङो थाङा ना मायो सगआव थां दा दसेबाबा मोनासिगोनसो थांदो नों बे खजानाखौ आरो मानो बिदि दिहुनदों सोरबाफोर सफैबा मा जागोन हा रावबो सफैया दरजाफोरखौ फांथेना फैखा हाब्बा न' रुमाव जोंनि रुमावलाय रावबो फैखायाना मानो फैयालै सोरबा सोरबा फटनो हाबनोबोथ' हागौना गामिनिफोराबो दोन सोना दोन बेफोरबायदि नायबाय थानाङालै आरो खावजानो लुबैदों ना मायो नोङो खजानाखौ मोजाङै दोनना आं मार गिबाय दिल्लु नोङो मा खजानाखौ मोननानै मानसियानो बोरैबा जाथारबायथै आं नोंखौ नायनो बोरैबा मोनबाय थाग्रा जाबायलै मालाय पुर्निमा आंनि खुसिखौबो नायनो हाला ना मायो नोङो खुसि बेखौनो बुङो खुसिजोंनो आं माने आं खजानानिफ्राय गोजान जानो गोसो गैलालै आंखौ मानो थिनबाय दङ थां नोंनो थां हाथायफोराव बाजारफोराव आं थांनो बासोदों आया मानसियानो माबा आंगासो जाबाय खोमाहाय खजानाखौ मोननानै आंगा थांना थांनो मा खजानाजोंनो रायज्लायबाय थागोन खजानाखौनो बिलिरबाय थागोन दोनलै दिल्लु दोन आं नोंखौ बोरैबा मोनसोबाय नायनोनो थां आं थाङा आं बादों मिथिगौ ना मोनसेबो खामानि मावला होमबा थिनबाबो नोङो बे खजानाखौनो नायबाय था नोङो है आं बाबाय दे दिल्लु आं सोना दोनसै खजानाखौ थै माबा मा आंहा नायनो हायाखै होनदों माबा मा जादों नोंहा थांबायनिफ्राय
नों थांबा मा जायो फैसा दङ थाखा दङ जेबो टेनसनानो गैया दाखालिल'सो खोजाना फाननानै बेसेबा लाख थाखा मोनबाय आरामसे गारि भारा खालाम आरो थां आं थांलायनांगौ नामा थाव संख्रि बानलु लायनो आङो थाङा नोंनो थां आं बादों दसे खोजाना सनाजों आंखौ रायज्लायनो हो आयु आयु टिलु नोङो मा मोनसे जाम्बासो जाबाय नामायो खोजानाखौ मोननानै हा आं हालाय माबा बोरैबा मोनसोबाय जेबो जाम्बा आंगा फाग्ला जायाखै आंहा खुसि जादों खुसि बिराद सान्थि मोनदों आं खोजानाजों बेफोरबायदि उन्दुना थानानै बिलिरनानै नायनानै बेसेदि गोजोन मोनदों आंसो मोनथिगौ नोंसोरलाय मा बुजि मोननो थां बेनिफ्राय थां आं दसे रायज्लायथ'नि खोजानाजों आयु आं हालाय आं मा खालामबावनो आंनो थांनांसिगोनहाय हाथाय खालामनोबो था नोङो बिदिनो खोजानाजोंनो रायज्लायबाय था खोजानाखौनो दांबाय था बेफोरबायदिबा मालाबा खावजाना लांजागोनहाय सोरबा मोनथिबा नुबा माबा जाम्बि बायदि खोथा बुङोलै आंसो मोनथिगौ आंदि बेसे खुसि हाय हाय आंनि खोजाना थारैनो नोंखौ मोनमारबाय आरोना सना हेलौ गांजेमा गोसोमरानि आइया गैया नामायो माथो फन हरबाबो रिसिभ खालामलायाखै जोंफोर गाबोन थांनो नागिरदों न'आव मा होनदों आब' गाबोन फैनो नागिरदों न'आव बा दे फै बेसेबा गोबाव जाबाय न'आव फैया गांजेमा गोसोमरानि आंनि बिखुनजानो आंखौ न'आव लिंहरदों बिखुनजा मोजां जाबाय जोंहा दे आब' मोजाङानो जाबाय दे औ ओमफ्राय आंनाव निमाहाबो बिलाइदों आंना बिखुनजाया आं आसुरित मोनदों दाखालि बावैसो आंखौ बेसेबा रायहरदोंमोन फन हरनानै नाथाय मैया हरखाबनो मा जाखोबा आंखौ न'आव लिंहरबाय माने हारसिं दसेसो मोनदोंनो आरो जेनेबा सानबाय खोमा आंखौ गाज्रि नङा होननानै आं बिदि नंनायानो थांखाया जानला मोनला सानलाबाय गावगायानो बेसेदि मोजाङै सोलिना जानो सानो आं बेजों नाथाय गावगायानो माइबि मानसियानो गेद्दा गेद्दिसो दे बिदिबा मोजाङानो जाबाय दे गावआनो फस्थायदों दा औ गांजेमा गोसोमरानि फस्थायमारदों बियो आं बिदियानो नंखाया जानला मोनला ओरैनो बदनाम खालामलाबायो आंखौ आंनि जायगायाव जुदि गुबुन जानाय मोनबा गुबुन बिहामजो जानाय मोनबा बेखौ निमाहाखौनो होनाय नङामोन नाथाय आंसो जेबो सानबाय थाया बेफोरखौ आंनि जायगायाव गुबुन जानाय मोनबा न'आवनो थांनाय नङामोन खोमा लिंबाबो थांनाय नङामोनथ' आरो आब' बा नों बायदि बिहामजो मोनदों एफा गोरोंबो नोङो रामोनदा गुमैयाथ' फरायाखैबो नोंसो BA पास नों बायदि एसेबां मोजां मोनदों मोजां बिहामजो नोंखौनो आरो सैबावा माथो बुंबावनो आरो थेवब्लाबो दा मोजां जामारबाय र' एबारनिफ्राय मोजाङै सोलिना जागोन होनना बुंदों माथो नांज्लायलानो आगोलफोर जालांबाय एबारनिफ्राय जेबो नांज्लाय खमलाय खालामला होननानै बुंदों माथो होमबा गांजेमा गोसोमरानि आइ फैबाथाय फन खालामनो होबानो जाबाय आङो बिखुनजोखौ फन खालामनो र' गाबोन थांगोन होननानै गाबोन फुङावनो थांगोन दे हेलौ आयै बुं बिहामजो मा जाखो फैनाया फैगोन ना फैला न'आव आयै गाबोन फुङावनो थांसै जोंफोरो बेखौनोथ' खिन्थानो होननानै फन खालामदों आं नोंखौ आयै गाबोन फुङावनो थांसै दे रामोनदायाबो साननैसो थागोन ओमफ्राय बियो फैसिगोन आं फैला आङो न'आवनो थासिगोन आयै नोंजों ज'नो दे फैदो बिहामजो फैदो बेसेदि दसेसि मोनगासिनो लांदां आंसो मिथिगौ बिहामजो फस्थायदों आं दासो बिहामजो नोंखौ मानो बेफोरबायदि आङो माबानांगौ देनाय दे आयै जाबाय दे बेखौनो बुंबाय थानाङा थांखांनाय बाथ्राफोरखौनो दिहुननांला थांगोन ना जोंफोर गाबोन फुङावनो थांगोन दे बिहामजो फैयालासिनो थानाङा नों जुदि फैयाना आं बेसेदि दुखु मोनगोन आरो आं गावखौनो गाव निमाहाखौनो होनो हानाय नङा थांगोनलै आयै थांगोन टिकेट दानखाबाय जों गाबोन फुङावनो थांगोन बेनिफ्राय 4:30 थांगोन जोंफोरो माबा 4:30 सिखारनांगोन दिनै जोंफोरो दे होमबा बिहामजो फैदो थाबाय थानाङा फैदो न'आव फैदो थांगोन दे गाबोन फुङावनो गाबोन नुसिगोन बेसेबा गोबावनि उनाव नुसिगोन आरोना बिहामजो नोंसोरखौ थारैनो फैमारसिगोन नोङो न'आव बिहामजो आंदि बेसे रंजादों बिहामजो आंबो आरो आयै बेसेदि खुसि मोनदों सिमां मानि नुदों आङो न'आव थांनाय दे होमबा बिहामजो दोनथ'बाय आंहा माबा नायनि र' दाउ आदार होनि फैथार दे बिहामजो दे जागोन दे आयै थांगोन गाबोन फुङावनो